आङो दासान्दि पाठशालायाव थानाय कृष्णकान्त हेन्डिक जुनियर एन्ड डिग्री कलेजावहाय एसिस्टेन्ट प्रफेसार। आङो खन्थाइ लिरबोदों होनोब्ला 2010 मायथाइनिफ्रायनो। बे समावहाय दाबो ओंखारो बे बड'सा माबाया खौरांलाइया, बेयाव आङो थाइबा दामनि पस्ट टिकेट सिथाबनानैहाय पस्टआव हरोमोन आरो खन्थाइखौहाय 10 थाखोआव फरायनाय समाव गसाइगाव हायार सेकेन्डारि स्कुलाव। दा बेनिफ्रायनो आङो खन्थाइ लिरबोदों आरो आंनि खन्थाइनि थिमा मस्टलि रमान्टिक जायो। रमान्टिक आंनि खन्थाइनि थिमफोरा रमान्टिकआ ओरैबायदि बबेबा मोनसे हाजो, बबेबा मोनसे सिनारि, बबेबा मोनसे दाउ, बेफोरखौबो लानानै लिरनो हायो आरो। माने बे रमान्टिक होनना बुङोब्ला सेंग्रा सिख्ला गोसोथोलायनाय बेल' नङा आरो। आङो गोबां स्टाडि खालामदों वेस्टार्न लिटारेचारनि खन्थाइफोरखौहाय, रमान्टिक खन्थाइफोरखौ, जेरैबायदि जन किट्स मोननि, पार्सि बेसे सिलेमोननि। आं गोबां खन्थाइखौ स्टाडि खालामदों आरो। दा बिथांमोननि खन्थाइखौ आङो स्टाडि खालामनो माखासेखौ आङो टेकनिकखौहाय, बिसोरनि राइटिं टेकनिक आरो थिम बेबादिखौ आङो माखासे बर'आवबो इनफ्लुयेन्स लाबोदों आरो। दा आङो मोजां मोनो रमान्टिक खन्थाइ लिरनानै। दा आंनि खन्थाइनि थिमा बांसिनानो रमान्टिकखा। आंनि खन्थाइयावहाय माने गुबुन थिम नागिरना मोननाय नङा आरो, मोनगोन खिन्थु बहुद खम खन्थाइनि अनलि रमान्टिक जायो। दा आं मा बुंबावनो सार, बेनोसै आरो।